फाग्ला जागोन नै माने सोमखा जाफैबाय आरोना जायगाया गाहायनिया ओरैबायदि डेन्जारेस माने हाजोआनो जोबखाबायमोन नै आरोखि गिब्रेनानै सेस जाजोब्बाय जों बहाय जिरायदों दोखो मोदोमाव खाबाय माइ सौनाय बायदि दोखो मोदोम मावलायनानै जिरायसोरामा थाफैनो हाबाय आदसा रान्दिसो माने फिसाय थैजानायखाय बोराबनानै हासिं गावा मोजाङै थानो बानानै गावलाबायजोब्बाय आरो बोराबनानैहाय आदा बेंग्लायनि डायलगा गिबियावनो नार्जारी ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै आं मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो सानदों नाक्काटियाव थांगासिनो दं लामायाव दं जों दाबो सहैयाखै माने जों दा बङाइगाव दाबजोब्बाय आरो ना दायो फाइनालि जों मोनफैबाय आन्दासै आरो ना बै थिखिनियाव गाखोनांगौ आरो नाक्काटिया नै बै अन्थाइ माबा ओरै दङ बेयाव गाखोनांगौ डाइरेक्ट गाहायजों नाहरनांगौ आयौ बोरमादि गानोनो आदार जादाबो जाखो दालाङाबो बिदिसो लागाव ओंखारनाङै नामाब्रा वाखो ओइ लागाव नाक्काटियाव ओइ ओइ गोलायला खिनायखा दा बिदि जाबाय दालाङा दासो बानायगासिनो मालाय ओरैबायदि खस्थ' नै दासो हाहोगासिनो दं फाइनालि नाक्काति हिल नाक्काति नायना लानो हागोन सोरबाफोर बेरायनो गोसोब्ला बेरायफैनो हागोन नाक्काटियावनो नैबेयाव दोननोसै नायदो हाजो थिखिनिया फाइनालि सफैबाय नै लोगोफोर नाक्काति हाजोआवहाय गासै 7 ना 8 जन फैदों जों हाजोखौ नायना लादो नै लोगोफोर माबायदि भिउसा जोबोद गोजौ ना दिनै जों लोगोसे सोर दं बिथांमोनखौ आं देखायनोसै लोगोफोर नै नायलांदो ओरै ब्रादार देरहासार नै बिथांखौ आं गोदानैसो लोगो मोनदों आरोना दे दा बिथांनि ब्लगाव जोबजासे आंखौ लोगो मोनलांबाय थागोन आरो आंनि फलोवार्सफ्रा सोरबा नायदोंब्ला फल' खालामना होयोब्लानो जाबाय बियो आंनि बेस्ट फ्रेन्ड थ' बिदिब्ला थ'दो थेंक इउ ब्र गोबां इउटुबारबो फैदों ज'नो ओमफ्राय ओरै दंबावो नै इउटुबार सासे ब्रादार सोरां माने बिथांनि चेनेलखौ नायदो नायनायजों लोगोसे साबस्क्राइब बानायना होदो जाहाथे बिथांनि भिउसबो बारायो आरो साबस्क्राइबारबो बिथांना खम दासान्दि आरो बिथाङा जाहाथे बेनि गेजेरजों साबसिन हामसिन भिडिअ लाबोनो हायो बिनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो नायग्रा बिथांमोनखौ खावलायनो थाबाय गुरै थेंक इउ ब्र वेलकाम दा हाजोआव थांगासिनो नै हाजो गाखोनो खोनानाय बायदिब्ला माने दासिमबो दैज्लां बोथोर बायदि नालाय लेवाद दंनो हाजोआवहाय माखासे मानसिफोर खोन्थालांदों दासो नै अब्लाबो ट्राइ खालामैनि लेवाद दंना गैया जाग्रा बुस्थुफोरखौ बायना लाबोजोबखादों नुखाबाय स' लोगोफोर दायो जोङो नै बे गोजौ हाजोआव थांनो नागिरदों बेयाव बुहुत जाग्रा लोंग्रा लादों जोङो सासे मानसिया दिनै जोंखौहाय पार्टि जानो थाखाय लिंबोदों बिनि पार्टियाव जोङो माने इनभाइट जानायलाय जयै फैदों आरोना लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादों नै जोङो आवगायलांसिगोन औ लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननो खोन्थानो बावबोदों दिनैहाय मानि थाखाय बेयाव फैदों माने ब्रादार बेंग्लायनि पार्टि दं माने बिथाङा फार्स्ट इउटुबनिफ्राय पेमेन्ट मोनदों बेखायनो बिथाङा दिनैहाय पार्टि जानो लिंबोदों दे सुपारमेन बायदि नुलायगादों आदा बेंग्लाय सफैबाय दिनैहाय आंबो हैनायनोसै माबायदि मोनो आंबो फार्स्ट टाइमखा फैफेराखैमोन आंबो बोरमा बेदरजों हख्लायहैनोसै बोरमा बेदरनो नै स्पन्सरा नै बेनो गस्ला गुफुर गाननाया आदा बेंग्लाया बोरमा बेदर हांख्रायनायलाय पेकेट मोनोल' पेकेट मोनला रंजाबाव आं दिरुं लाबोनांगौबो थारमाने जानजियाव खानानै गेसाव खानानै गालांनानै थाङो बायसान्स माने गारलुंगा हरै बिल'आ थाबथाबाय आंथ' बै दंफांखौनो थांनो हायो नों थांखांबाय
ओमफ्राय बैयाव गाखोना हाजो गलांजों नायनोलै जाबायलै बांद्राय देलायनो नागिरनो हाग्राबारियावनो बारा गरम मोनदों दे एसे देलाय हाग्राबारियावबो देलायनांगौलै बारा राज' गाखोयो लथारि नांबाय ओंखाम उखैयाखै आदा सुनो माने मेंजोबबाय आरोना गैले माने रुटि बायदिसिना जाना फैनाया माने थांजेनबाय आरोखि बेयावनो ससे जोंना ब्रादार देरहासारनाबो उखैनाय मोनाखै सोलिं जाहांनाय मोनबाय अयथासार उखैजेनबायनो दासो गोदोनि दावहा नुफैबायदि नोंसोरा हाजो गाखोजेनबाय लोगोफोर नै हाजो गाखोनाया सुरु जाजेनबाय गाखोजेननायावनो ओरैबादि ओंखाम उखैखाबाय रायलायजाले आरो हाजो गाखोनो हाबावगोन दा बियो ओंखाम उखैनाया जाग्राबो रेसनबो बोखोखादों नै रेसन बोखोजोबखादों टेनसन गैखाया मास मोनब्रैसो थानो हाखागोन ना सप्तासेनि जाग्रा लाबोखादों नै रन्जय सिं मेङाखै नामा मेङा जायो फाग्ला होद मेंबावबायनो 10 बोसोरनि उनावसो दिनै हाजो खेबसे गाखोदों आयो अयथासार मेंबाय मेम'रि फुल अयथासार गिदिर लेवार गदों आंखौहाय सिब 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 ओंखारबाय आथिङा नै आखायाव फैदेरबावबाय मास नै मासे नै ओरैबादि गिदिरखा मैथांखो नै संख्रि सेरसे लाबोलां जायोमोन लामायाव साना गालाङो दाहाय थैजोबनानै थानायनि लेवाना लामाफ्रावनो फिस्टावल'खा नै लोगोफोर अयथासार लेवा दं नै लेवावनो थै गलायबाय आङो सयथिबो मोनामायजों फैयोलै बिसोरो अयथासार गिदिर लेवावबाय नै थै गलायखाबाय होद अयथासार सायो माथो सायोरा लेवाना इयो आगर गोनांसोबाव खिन्थु मासे अरनानै थै गहोलायबाय आंखौहाय आयै नै मासेबाव ओरैबादि लेवा दंखायो मैथांखो नै फाख्रा लेखा नै थैया फुद्रा जोब्बायनो आंनि आथिङाहाय एसे थैखौ गारदोनांसैलै अयथासार साखायो दा सिब अयथासार सादों दा बिदि हाग्रानि एक्सपिरियेन्स गैया आंनिया सुरासथना लेवार मासे नुवाखैनो अन्थाइयाव मेरला दं आरो लामायावहाय ओमफ्राय सि सासाबा नुबाय माथो सोलिंल' जाबाय माथो खाख्लायनाय सोदोबा गैया आरोखि दावखोनांगौल' आदा देरहासारना मेंबायनो नै जिरायनांलायबाय लेवा थायोलै ब्र अन्थाइयावबो बाला बाथोंसै थैजासेथ' लोङो आखाया अयथासार सादों नै आंनिया बाव मासे अरनाया थैआं गगालायखासै माला इदि अरनाथाय सुरासथनाबो मेंबाय हिनजाव गोनांखाय बांसिन मेंदों बिथाङा जों हिनजाव गैयिया बारा मेङाखै अयथासार मेंबायलै लोगोफोर हाखाला मोदोम गोजासो ओमफ्राय मानसिफ्रा आंसो थफ्ला लाबावदों आदा सुनो माबायदि लादों मा है आदाबो थाङाखै जेबो जायाखै दखानखौ मोनाखै दखाननिफ्रायसो जौसिन जालाङैसै बुस्थुआ आं दखानाव थालाङासैलै हौवाफोर हमबाय दा आखाय गन गंसे लाबाय गावसोर गासिबो जेबो जायाखै मा बाबुफोरला गावखौ दोनना मालायफोरखौहाय लेवारखौबो गिनांगौ जिदाय जाया माने दाउब' जाना दिरखोगोन आं नाखाथि हाजोआव बेस्रा बिथाङा नै मेंबायनो नोगोदनो रावबो हेल्प होनाय जायाखिसै
दै कार्टुनसे लाबोनानै बिदि लिभार सालायखाबाय लिभार सालायखाबायनो नै नायदो फैदो सानैया मै थाबोखो ओरै दङ फट' खेबलायगासिनो नै ओरैबायदि मेंखाबायना लोगोफोर फाग्लासो माने सर' गैया नालाय हाजो गाखोनायनि आरोबा बेगफ्रा लोगोफोर लाजोब्बाय आंनि बेगखौबो आं हेलमेटबा लादोंसै अब्लाबो मेंखाबाय ओरैबादि माखासे बिथांमोनहा ओरैबायदि गिलिर गिलिर थफ्ला लादों अब्लाबो गाखोगासिनो बिखा साजोब्बायरा एफाराब आराम जानायनि न'आवहाय एफा गोबावजों 10 बोसोर 11 बोसोरनि उनावहाय हाजो गाखोनायनि ना ओरैबायदि मेंखाबाय होस रायलायजाले आरोखि बलबो जोयैया बोसोरनै जाबाय बिखा साजोब्बाय आंथ' हाङाखौ गनायसो बायदि मोनखाबाय होस लिवाना नै प्लास्टिकआव थिनख'बायगासिनो फाग्लासो आसानै थाइखोलाय आयो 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 सालायलै होस एरा ओइ थासर खोखोंबा ओमफ्राय दा नै लोगोफोरनो हाजोनि लेवाद फाख्रालायखा आरोखि केमेरायावसो बाबोनो नागिरबाय नै बेजों अरजानांगौला मानसिनि साया बेसेबां गगोनलै खेबसे बाथाबाय थाय अफ्लंगायो खुनु कनसिडार गैया हाग्रासो थेथो लेवादनि जायगासो बेयाव लेवादनि जायगासो थाजानाय नङा लोगोफोर दानदिसे जिरायथ'नांबाय आं नै मेंनानैहाय ओरैबायदि मेंबाय माने आवाज जाया जालायखाबाय आरोना मेंनानैनो ओरैबायदि खोमा थिया खानाय थिया मोनलायखाबाय मेंनानै बिदि हाजो गाखोफेराखैमोन माने गोदो खालामाथियाव खेबसेबां गाखोदोंमोन बिफोर 10 yearsनि सिगां खेबसेबां गाखोदोंमोन जेब्ला आं गोलैयोमोन LP स्कुलाव फरायोमोन आं बे समावहाय बे समाव खेबसे हाजो गाखोदों आरो नै दा टाइमावहाय खेबसे हाजो गाखोदों जिरायनोबो नोगोद उसुबिदा माने लेवाद दङ आरो लेवादनाबो अरनो दा जै मोदोमाव बागथाबबाय हाग्रानि लेवाद ओरैबायदि गेदेर फाख्रालायखा अयथासार गोसा साखायो आरो जै बागथाबबाय अफ्लंखायो बेखायनो गोबाव जिरायनायाबो मोजां नङा माने बहाबा अरोब्ला एसे खस्थ' मोननोबो हागौ आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आं नोंथांमोननो बेबायदि दिन्थिलांबाय थागोन भिडिअखौहाय दा आं हारसिंल' दंफैयो नै बेजों सोरबा फैदों हेलो भैया कहाँ से हम लोग बोंगाईगांव से बोंगाईगांव अच्छा हम लोग भी चिरांग से चिरांग हाँ अच्छा कहाँ से आप लोग हाँ चिरांग कहाँ से हम लोग अमगुरी हाँ पेशेंट मालूम है ना हाँ अच्छा ठीक है ठीक है मोनाबो फैदों माने बेरायनोहाय नार्जारी ब्लग बिथांमोना चेनेलनि नाम सोंहरदोंमोन वा फैयै जायगाया जोबोद मोजां मोनफैदों एकदम अन्थाइ गिदिर दं आरोना नै बेवहाय दैबो बोहैदों नोंथांमोना नायलांदो नै बबेनिफ्राय दै बोहैदों बबेनिफ्राय बोहैयाखै एकदम सिंनिफ्राय बोहैगासिनो दं जायगायाथ' एसे लेथ्रा बायदि मोनदों नै बथल बायदिसिना दङ ना दंना गैया ना गैयालै ने एकदम साहानिफ्राय बोहैगासिनो वा फानोबो गुसुथार माथो आयौ बोरै खालामनांगौ जाखो बेनिफ्राय गाखोनो ओरैबायदि उसुबिदा माने ओरै लामा गैया बायदिसो नुबाय नै ओरैजों बोहैबोदों वाव दैया जोबोद गुसु थान्दा वाटारफल नै लोगोफोर वाटारफल बबेनिफ्राय गोलैबोदों हाजोनि दै थान्दा वाटारफलावहाय दानसे जिरायस्रोलायबावबाय नै अन्थाइयावहाय गोलैगोन खर' गावलाबायगोन दैयावहाय एसे माने
फैयै फैयै लामा गोजान फैनायनिथ' लामायाव एकदम हाद्रि नांबोलाबायदों दा एसे मोखां सुस्र'लाबायदों नै जोंनि ब्रादार रेहासाना खर' मोखां सुलायबाय नै मेंनानैहाय मेंबाय नै नोंथाङा माने लामायाबो गोजान हाद्रिबो नांबोजोब्बाय गाखोगासिनो दं दाबो अयथासार गोजौखा अयथासार गोजौ हाजो गाखोफेरनायनि दासो प्लेन मोनफैबाय नै एसे प्लेन जायगा मोनफैबाय बा दासो दखाननो नैबे अयथासार मेंखाबाय ससे गाखोलानो मेंसै एसे प्लेन नै बहा हाजोनि गोजौआव ओमफ्राय एकदम ओरैहाय नै ओरैबायदि गोजौबावखा हाजोआ दासो गेजेर नांदों हाजो गोजौआव गाखोलांबावनो नै दै लोंग्रोना लानि एसे प्लेन एरिया मोनफैबायथ' बेयाव ओंखाम जानोसै एसे लान्च खालामग्रोना लानोसै माने जोङो लान्चआ रेडि जाबाय नै दायो जोङो नै लान्चनि थाखाय रेडि आरोना माखासे भिडिअफोरखौ जोङो माखासे पार्सेल सिस्टेमाव लाबोदों जोङो पेकिं खालामनानै दायो हानगासिनो दङ नै जोङो ओंखाम जानानै लाग्रोसिगोन इउटुबार नायदों आरोबाव जों गोजौ गाखोबावगोन लोगोफोर सिन्था दाजा नुलांबाय थागोन बोरमा खासि आरोना भिडिअखौल' स्किप खालामालासे नायलांबाय थाबानो जाबाय ना मागोन बिनि बायदि हिटल' जायो भिउसआ सासे फैबावाखै देरहासाराथ' एकदमबारे लाजालायखाला खर'आ सिजोबलाय दै दासिम नांबाय ना बेखौ गोलोमनायानो सोरखौ अलरेडि मा बिदै जाखोरायलाय बोरमा खासि बेदरना हाजो गाखोनो हायाखैमोन बिथाङाबो दायो खस्थ' मस्थ' बोरमा खासि माखासे भिडिअखौ लागासिनो दङ नै बिथाङाबो जोङोबो आखाइ सुना लाग्रोनि अब्ला आखाइ सुना लाग्रोनि दैया नै बेयावहाय दं सुरा आंबो एसे गुसुथार माथो ने दैया आयु हाजोनि बोहैनायनि बा नै आदा देरहासारना जानो रेडिसै नै बेदर ना बोरमा बेदरलै लोगोफोर नै आदा बेंज्लायनि अननायाव बोरमा बेदरजों ओंखाम रुनायजों जाबाय नाखाथि हाजोआव उमा थाखनि जानाय बायदि मावबायजों आदा सन'आबो नै जाखावगासिनो दं जाखावना हो आदा सन' जागासन गारियाव थांफिननानै आदा बेंज्लायाबो नै जाखावना हो ओमफ्राय आं बुंनो सानो दा आरोना आदानिसिम थेंक इउ माने जोंखौ प्रभाइड खालामनायनि थाखाय बे पार्टिया जादों जाहैबाय आरो बेंज्लायनि थाखायहाय जादों माने बिथाङा फार्स्ट टाइम इउटुबनिफ्राय पेमेन्ट मोनजेनदों बेखायनो बिथाङा पार्टि होदों आरोना आरो आसा खालामो बेनिफ्राय बांसिन मोननांगौमोन रायजो राजाफोरा लुबैयो माथो बाजायलाय हानि फट' आनजा सामब्रामबो दं लिबुबो दं सरि दे ओइ आदा सुसन एडिशनेल राइस किधर है नै बैयाव माबायाव बेगाव नोंहा बेंकआवसो लाखादों ना फैबा आंखौ नै बाज्रुम देनाया बिराद बल जाहैयो आइयै मावबावबाय बेवाना बाज्रुम देदों बिथांखौ आइयै माखासे दे ना दैयाव थांखायो बे दंफां बिलाइयाव थायो नामा हाय दंफां गोजौआवबो थाहैलायदोंमोन ना थांखोबा मोदौखो नै दहाय अरनायालाय आयु दान्दैसो अफ्लङो ना माथो अरबाय दा अब्लंगायो दासो ओंखाम जाखांबाय नै लोगोफोर ओरैबायदि ओंखामखौ बारा जानो हायासै अब्लाबो उदैखौ थोन टाइट मोनबाय आरोना दा दान्दिसे जिरायथ'बाय नै ओरैबायदि गोजौ गाखोलांबावगोननो माने आं गाखोनो हागोन हाया आं कनफिउस जाबाय गावखौनो ओमफ्राय उदैबो एसे साज्रोम मोनबाय आरोना
आरो गाखोलांबावोबा आं भिडिअखौ बानायलांबाय थागोन नोंथांमोना जेन भिडिअखौ नायलांबाय थायो थारमाने जोङो दायो नाखाथि हाजो गोजौआव दंफैयो आरोना थारमाने जोङो दायो ओंखाम जाखांबाय जों गोजौआव थांसिगोन बे ब्रादारनि नार्जारी ब्लगखौबो माने अननानै सापर्ट खालामलायना होदो आरोना लोगोफोर माने गावजों गाव सापर्ट खालामलायलायसो माने जोङो आवगायलांनो हायो नालाय हिसाबैनो माने सापर्ट खालामलायना होदो थोखो मोनदों आरोना ओंखाम जाखांगोदानखाय गस्लंनाय जादों नालाय ओंखामालाय बारा जानो हायाखिसै होनब्लाबो उदैयाखौ एसे टाइट मोनदों ना दैबो लाखाबाय नै दा लोंलाङोहाय एसे टाइट उदैयाखौ टाइट मोनबाय आरो एसे साजोंबो मोनदों आं ब्रादारखौथ' मिथिया आं स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर माने आंनि चेनेला दाबो गोदानसो आरोना बेखायनो आङो माखासे नोंसिनि हेफाजाबफोर नांगौ आरोना हेफाजाब होलायनो हागोन औ माने आदा सन'नि सापर्टारफ्रा एसे हेल्प खालामोब्ला मोजां जागौ माने बिथांनि माबायाव थांनानैहाय नायहैनो हागोन आरोना चेनेलाव थांनानै थेंक इउ ब्रादार दे बेयावहाय दखान होयोमोन होनदों नामा दाबो सिजोनना जायाखैना डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि जानो हागौ नभेम्बरनिफ्राय नैबे दखाना खुलिफिनगोन दा मानसिया फैनाया खम नालाय बेखायनो दखाना बन्दथ' आरो एकदम हाजो गोजौआवसोखा जायै लोङैहाय जों सुरु खालामफिननोसै नै गोजौआव गाखोलांबावनो नै एकदम बे गोजौखौ गाखोजोबथारगोन आरो जों दा थाबायनायखौ स्टार्ट खालामबाय नै लोगोफोर गाखोनांगौ माथो सिदासो अयथासार सिदा नुखायो दा नै आयौ नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर गोजौ मोनगासिनो दं गोदोनि नहनि आमोलाव थालांनायनि नोलै दैबाना जानानैहाय अन्थाइआ नै होद दा गाखोलै बोरैबा दुद्रुलाख्लायलाबायगोन होद गाखोखानायसो होनला होबाय होनायसै नै होबाय माथो गाखोमानो हामा नैला होबाय बा दांबाय नै ओमफ्राय ओरैहाय ओरैबायदि डेन्जारखा नै जायगाया ओरैबायदि गोथौखा ओरैजोंहाय होबा सोर सिनायखादों दा बेखौहाय नै गाखोग्राखौहाय सोरबा सिनायाखैब्ला खोन्थाना होनोसै आं आदा बेंख्लायो बहाय थांखो ओरै बारा दाथांसै सोरबा दं नामा नोङो आरो उदै साज्रों मोनबाय आंलाय बेसे गिदिरथो नेवलाय बिद' गोसोमसो मोनहैखो ना माखो रायलाय थिगबो गैयालै जिबौ थानाय मोफौ थाग्रा मोफौसो नागिरदों आसोला नै बेसेबांबा गोजौआवहाय सिदा नामाय खालायदो ओंखारनोसो जारला जानायसै दुद्रुखायगोन दे ओंखारनो आन्दायबावबाय रा दाने हनै गाखोनानै ओरैजोंहाय हाग्राजों ओंखारदो नै बेजोंहाय नोंहा दंफांजों ओंखारदो बे हाग्राजों ओंखारो गाखोनानैहाय ओंखारनो हायाखिसै नङा नै बहाय माबा मोनसे दंना बहाय हमथाना फै बेजों फै नैलाय बाव माबा मोनसे दंफां दं फिसानो बेजोंहाय फै सिदा बाज्रुमलाबायनोबोथ' हाखा होद दा बाज्रुमलाबायलै बाज्रुम जानाय नङा एकदम गाखोनानै बिथाङा ओरैबायदि जारला जाबाय नै ओंखारबोनो आंखौ लेवा गाखोबाय नै बेंलाय गोरै ओंखारदो नै लासै नै आयु ओरैबायदि लेवा गिदिर आख्रा आय अन्थाइयाबो बौनो नागिरनो नै अयथासार फाख्राख्रालायखा नै खुगायानो दस्राखालै नै थै गजोबबाय आंनिया मासेमाव नै जुथा सिङाव हाबबाय बेन खानाखै रा हनै
आयु 그 타자네가 오르르르 그 타자네가네 नायदो बाथरुम दिजोबाय खारबाय 이거 देग्लिनांगौ नै 런자 देग्लिनांगौ ओरैहाय देथाखानांगौ देलिनि बुंलासो गोदोनायावबो खोनाबा खोनायसा अनाखै ओहो बिथाङा खुनु रोखोम सिन्देल खुलायनानै ओंखारबोनो हाबाय नै जोबोद खस्थ'यैहाय खस्थ' मस्थ'सो ओंखारनो हाबाय बाबुआ नै गोजौ गाखोब्रनानै ससे दंबावो नै ओंखारनो हायाखिसैमोन नै दासो गाखोबाय आयौ गाखोज्रांबानो लुबैदा मेंबाय दा आरामलाय मेङाला ओइ अयथासार मेङोलै हाजो गाखोनायनि लेवादबो अयथासार दंखायो नै खांख्राया नै फिसानो खांख्राइ जोग्ला नामा अयथासार गिदिर गिदिर लेवाद दङ गाखोलाबो गाखोजोबनो हानाय नंले जोङो हाजोखौहाय थेवब्लाबो गोजौआव जोङो दंफैखासै एकदम ओरैहाय नै जिंसि जिंला दङ लास्ट भिडिअ लाहैथारनायसैलां गोजौआव एकदम बे हाजोखौनो गाखोथायजोबखानायसै माने माब्लाबाबो बिदि हाजो गाखोनायनि एक्सपिरियेन्स गैया आंनावहाय लेवादना मोजां नाय बारनो हागौ उदै सालायखायो हाजो थिखिनियाव मावलांबाय फैबाय हाजो थिखिनियावसो माखासे लोगोफ्रा अलरेडि हाजो थिखिनियाव दंहैखासै फाग्लासो कैसे है यार ये दुनिया बनाया है परमेश्वर ने बेनिथ' उदै गेदेरबावसो नै उदै लिजोबबायलै बे आंनिफ्राय मेंसिनबावगोन उदै गेदेरना मोदोम गेदेरफ्रा गाखोनो हानाय नालाय ओरै गालिनलांगौला जारला दंलाय नै मोजां बा गोजौआव थांसै लोगोफ्रा हख्रावलाबायहैदों नै बावसो थांदों होस उदैफोर गेदेर दंला उदैफोर बेयाव गाखोफैलानो उदैया सेमलांखागोन जासालाय फैयाखिसै सोर जास आं बे गोजा बाहोनाया सोर जास नै गाहाय मोनबाय दा दैया लेथ्रा माथो ओरैनिफ्रायबो फैदों नै दैया बबेनिफ्राय फैयो बबेयावहाय फिसा जायो बबेयावबा गेदेर जाहैयो नायदो अब्ला बुजिदो लोगोफोर नै माबायदि गाखोनांदों जोबोद खस्थ' लोगोफोर नायदो आथिङानो सिख्लाफ्रा माबोरै गाखोफैयोलै गाखोनो हायालै सिख्लाफ्रा बहाय आं जालेलै आं जाले आथिङा रुइस्रिजोब्बाय ओरैबायदि मेंखाबाय हबे हाजोखौ गारबोबाय हनै हबे मोनसे नुदों दा गोजौ नैखौ गारबोबाय फैयै फैयै दासो सहैनोसै जों नै मोनथारनायसै हाजो थिखिनियावहाय थाथ'सो फैनांबाय जों मेंनाया आयु नैबावसो गाखोलाङाखौनो माहाय दंहैयो नै लोगोफ्रा फाग्लासो एकदम थिखिनियावसो दंहैयो फाग्लासोलै
Wah. बोरै गाखोयो ओइ Thất. Nè बेजों एकदम थिखिनि खोलायालाय बोरैथो ओरै थोद गाखोनांगौना गाखोनाङा जाखोब्रा आयु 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 फाग्ला जागोन औ ओरैबायदि गोजौखानै ओरै माबायदि गाहायनि थाच जेबो नुहुरस'वा होद माथो जारला जागोन ना बारा आयौ होद आं गाखोनांगौना गाखोनाङा जाखो हागोन बायदिला गाखोदो फाग्ला ओरैहाय ओरैबायदि गोथौ नै फाग्ला जागोन एकदम थिखिनि हाजोआनो जोबथाबाय आरो फाग्ला जागोन बै जोंनि दाबो बैसिमा सफैयाखै आं मोदोमाव जोब्बाय गाहायाव नायब्रुना दा ओरैहाय गिथावथाव फट' लाथारनांगौ आं ओंखारथ'नाङामोन आं मोदोमाव जोब्बाय दा गाहायाव नायब्रुदों आङो बोनो जिरायथ' दे ओइ हाजोआ फेक गोजा गासिबो ओरैबायदि गोजौखानै जोबथाबाय हाजोआ गिगुबैया आङो दा गाहायाव हाजो मोनथाम मोनब्रै बारबोबाय नै फोथायनाय गैया बेफोरखौहाय नोंथां फैलाबायलाबो बे अन्थाइफ्रावहाय रुगुं हब्बो मा दाउसिन दंब्रा हनै आंबो थानायसै मैना दाउ यो ओइ बा दुद्रुख्लायबो नै ओरैहाय ओइ मैना दाउ मैना दाउ आं ओरै थांब्रुदों ना नै ओरैबा थांब्रुदों आङो ओमफ्राय जियानो गिथावथाव गाहायजों ओरैनिफ्राय हाराबो मोनहैनाया माने गिनानै जिरायबायसो आरो आं होद माथो गसंखो नोंलाय ओरै फैलायबाबो बोरैबा गालिनोलै नै गालिनालै ना खेला दाख्लां दे खेबदौरि ओरै ओइ र' फट' लादों एकदम हाजो थिखिनियाव गाखोबाय थोद लोगोफोर आं बिदि हाजो गाखोफैफेराखैमोन ओरैबायदि गोजौआव गाखोबोबाय दामाने मानसिफोरानो गिनानै हाला फाग्ला जागोन नै माने सोमखा जाफैबाय आरोना जायगाया गाहायनिया ओरैबायदि डेन्जारेस माने हाजोआनो जोबखाबायबो नै आरोखि गिब्रेनानै सेस जाजोब्बाय जों बहाय जिरायदों दोखो मोदोमाव खाबाय माइ संनाय बायदि गोजा दे दोखो दोखो मोदोम मावलायनानै जिरायसोराबा थाफैनो हाबाय आदसा रान्दिसो माने फिसाय थैजानायखाय बोराबनानै हारसिं गाव मोजाङै थानो बानानै गावलाबायजोब्बाय आरो बोराबनानैहाय आदा बेंग्लायनि डाइलग फाग्लासो जोंनि गोजौसिम गोजौआ दे थांदो दे थाङा फैदो आयु आयु फाग्लासो जागोनलै गोजौआ 60 डिग्री लाहैदो गोजौआव गोजौहाय गाखोनो हायोला आंखौ खेबसे गाहायजों आदा नोङो मोनसे हेल' लोगोफोर ओरैबायदि डेन्जार जायगायाव फैबाय आं दिनै फार्स्ट टाइम ओरैबायदि हाजो थिखिनियाव आं माब्लाबा फैफेराखैमोन थोद थोद माने रायलायनाया जालायखासै आरोखि गिनानै गाखोबोदोंसो हय ओरैबायदि मोदोम मावखादों थोस आं नोंथांमोननो मोजाङै दिन्थिनि आयु आदा सनो आदा सनो माथो आयु माथो जायगा जाखैलाय होद ओंमागौलाय सेकेन्ड नर आदा सनो नों सेकेन्ड नरवे होननाया ओंमादखौ आं फोथायाखैमोन दहाय गाखोबोनायावहाय होस दा थांब्र' ओरैहाय र' ओरै दाथा बांद्राय सिङाव दाथा ब्र' जिराय नोंबो दिरुं लाबोनांगौमोन जानजियाव खानानै थांजाया दिरुं लाबो
नोंसोरो नायदो नै नायनानै नै लोगोफोरजों जिरायलायनानैसो दङ मानरं बायलायनांदों ओरै आदा देरहा दं आदा सग्र दं आइ मामबाय नांलायखाबायसो आरोना माने गसंनो हाखाखिसै जायगायाव सफैनानै नै थोद आयु थैगोन बेबायदि जायगायावहाय नंमारगौ ओरैबायदि हमथानानैसो सेकेन्ड नरवे माने नंमारगौ थोस जिरायनांखाबायसो नै हाजो गाखोबोनायाना गिदिंना गाहायावसो थाबायना खावलाय गोजा मोखां गोजा जाबोजोबलायखाबा आङो मेंनायजों गिनायजों मोदोमाव गोबोजोबदों आरोना खेल गैयामोन गाहायनिखौ नायहरनो लोगो लोगो बोरैबा जाफैबाय आरोखि मानसिया नायदो नै लोगोफोर गाहायाव भिउसफ्रा माबायदि नुयो बाब थोद माने एसे सानाव फैयोमोनब्ला जायगाया साबसिन नुबावगौमोन दा एसे खुवा नुदों आरोना थोस ब्रादार सनो आयु माथो इदि थाबायखो आदा बेंग्लाया ओरै दाथा आयै अन्थाइया ख्रिंदां गोजालाय ओरै दा थांगौमा आलदा अन्थाइ गोजालै अन्थाइया ख्रिं गोजा फोथायजायो नंगौ आयु दा थोस ओरै भिउसा नायदो नै जिउखौनो एसे आदा सन'आ ओरैबादि हाजो खर'आव थाफैदों बिसिनि भिडिअ बानायनायाव खेबनायनि बेस्थ'खासो आयु थोस बेनो जोबथा हाजोआ बेनो जोबथा थोद आयु आं गसंनो हाखाखिसै लोगोफोर माने सुरासना आयु नाखाथि हाजोआव सासे ओरै बारलाय थोस आयु खुवाजोबा बै हाजोखौ नुहरजोबनो अयथासार इदि गोजौ खावसे गैखाया सिंजों हरै हात होमब्ला जानाय नङालै गैयाना दंग्रासो रान्दि बयबासो जिरायफैदो आयो ओइ खावसे गैगुया फैदो नङा बाद हो आंखौहाय मोनसे फट' खेबलाय थोद फाग्ला बिदि जायो हाजोआ आं बोरै थांब्रदोंरा बन्द'खौ थांब्रना ओइ उनजों दाना हरबाय दा ओरै नाखौब्रबाय दा आयु जाबायरा आंलाय लांसै थोस मोनजोबबाय आङो मेंबायबो ना नै जिङे सासे मोसाबायसो थायो आयु आदा बेंग्लाया नुबाय दा नै फाग्लासो गोजौआवसो नांदों लटारिया आयु लटारिया गोजौआवसो नांदों थोस आं बाज्रुमसिगोनलै आयु जास्ट इन्जय नोंथांमोना जुदि सोरबा बे नार्जारी ब्लगआवहाय गोदानै हाबफैदोंब्ला अननानै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो दा बिथाङानो बिथांनि चेनेल नार्जारी ब्लग दा बे बरायबाय नार्जारी ब्लगआव दिनैहाय फार्स्ट टाइम आङो मोखां देखायफैबाय बिथांनि चेनेलावहाय नोंथांमोना जुदि गोदानै फैदों आङो नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानो नोंथांमोना जुदि गोदानै फैदों नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालामना हो लाइक खालामना हो बिथाङाबो एसे आवगायलांनो हानाय बायदि दासो गोदानथ' आंनि चेनेला दाबो ग्र' जानो हायाखै मास मोनसे बायदिल' जादों ओंखारफिननो रोङाखिसै उदां आरो नोंथांमोनाबो जों रोङा होननानै थानो नाङा नोंथांमोनाबो सोलोंनो नाजानांगौ माने सोलोंनो नाजानायनि गेजेरजोंहाय अनेक दावगालांनो हायो आरो बेजोंहाय नोङो लेखा रोङा होननानै थाब्लाबो जाया रोङाब्लाबो आइडियाफोरखौ सोलोंना लानांगौ नोंथांमोना माने आइडियाफोरखौ रोंब्लानो इउटुबनिफ्राय नोंथांमोना बेथन मोननो हागोन आरो इउटुबा आरो गुगोल एडसेन्सआ नोंखौ नोंनि महर मोखांखौ बासिनानै आं बेनो फैसा होआ बेफोरबायदि राव बुङा बेनिखायनो नोंबो आंबो बयबो फैनानै सोलोंनांगौ आरो नाजानांगौ जाय जेरैखि हाया नोंथाङा मा रोंगौ बेखौ नोंनि टेलेन्टफोरखौ देखायनांगौ ओमफ्राय इउटुबनि गेजेरजों नोंथाङा फैसा आरजिनो हागोन आरो नोंथाङा गाव हारसिंनि लाइफआ गाव हारसिंनि लाइफखौ नोंथाङा बेजोंनो सालायनो हागोन आंनिफ्राय आङो बेखौनो बुङो ओमफ्राय आं बुंनानै फोजोबनोसै लास्टआव आं बेखौनो बुंनो सानबाय नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो बिथांनि चेनेलखौ आं बाज्रुमनाय थेंक इउ ब्रादार जों बयबो बिदा फंबाय होननानै अनलायब्लानो जाबाय
माने दुसिलायनो नाङा बयबो सापर्ट औ होलायनांगौ औ औ माने आंबो बेखौनो लुबैयो बयबो सापर्ट होलाय गावजों गाव दुसिलायनाङा माने जों गोदोनिफ्रायनो अनेक दुसिलायबोबाय गावजों गाव बखिलायबोबाय दा अनदेन थाबोलायबोबाय लाजि फोनांबोलायबाय माने जों बेफोरखौहाय सानफिनबाय थानो नाङा आरो बुंफिनबाय थानो नाङा लाबोफिनबाय थानो नाङा जाय जेरैखिया हागौ मदद खालामलायनांगौ हेफाजाब होलायनांगौ दा बेनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम खावलायनाया थेंक इउ ब्रादारनिसिम जोबोद मोजां गोजोननाय मोनबाय माने आइडिया होबाय बिथाङा ब्रादारा आंबो बारा इसिबां आइडिया गोरों मानसि नङा थेवबो आंनि साननायजों आं एसे एनैखौ बुंबाय बिदिनोसै लोगोफोर फुराना जाखानाय नालाय फुराना एसे इउटुबारखा बिथाङानो जोंखौ बेयावहाय बेरायनो लिंबोखादों बिथांनि दारैनो बेयावहाय हाजो गोजौ थिखिनियाव सफैदों जों बेनि थाखाय थेंक इउसै ब्रादारनिसिम गोजोननाय मोनबाय आंखौ साबायखर बावनायनि थाखाय नोंथांनिसिम ओंखारलांसिगोन नै बेस्रा सुरासना ओरैबायदि खस्थ' जाबाय सुरासनल' नङा औ ओरैबायदि खस्थ' नै ओरैबायदि खस्थ' गाखोबोदों ओरैबायदि खस्थ'यै ओंखारलांफिननांगौ आयु जाबाय दाने स्टेस भिउसा नै आयु भिउसखौ खेबसे देखायस्राबावनोसैला साजा थिखिनियाव फैनायनि खोथा साननानो हबो नुबाय हनै होद बादगोन 1 घन्टाजों सहैयो जों बिनिफ्राय ओंखारनो जोबोद खस्थ' जाबाय लाबोदो ब्रादार खस्थ' मोनबायला आं लानायसै हारसिं गिदिंलाबायनानै थायोलै जोङो माने गोजौआव थाबाय थाफैबाय ओंखारलांफिननांगौआ नै जाबाय दाने थोस ओंखारनायाव स्पिड बा ओंखारनो हाखायोबा ओंखारगासिनो दं र'लै र' ज' थांनांगौ होद गोमालांगोन बोरैबा नागिरनो थोगोन सासे गोमानांगौला बेसेबां नागिरनांगोन बोरै गाखोलांदों ओरैसो थांदोंमोन इयो माबाया सोर सुरासना बिजों गाखोलांबाय ओरै हालंलं नै बिदिवानो ओरै खेबलांगासिनो आरोखि ओरैसो गाखोलाङोला ओमफ्राय उनजों दाना हरदे होनबाय दा बायसान्स ओरै नायहरब्रना लाना बेयाव दानसे गोबाव जिरायहैनांबाय नाहरब्रना लायला ओरैबायदि गिखानांगौबो होद अखा हाला फैजानाय नङालै औरा आंथ' सिन्थासो जादोंमोन दहाय गाखोनो हानाय ना हाया आंबो दानि ओंखारबोनायाव बारा खस्थ' मोनाखिसै माथो ने बेरेयालाय मा फैफालाबायखो भिउसा दासो मोजां नुबायथ' नै बेनिफ्राय ओरैबायदि मोजां नुबाय नै भिउसा माथो खाख्लायलांबायल'सैलाय गाहायाव थांफिनगासिनो दं गोजौखानै माखासे दांलांबायबो गाहायावहाय नै आदा सन' फैगासिनो दं गैला जायगाया जौ लोंग्राफोरनि नङा गाहायाव थांफिनगासिनो दङ ब्रादार देरहासार सिगांनियाबो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोंनि ब्रादार रनजाय बिदि लोङै जायै गाखोफैयोब्ला माने बेलासिबाय लेवार अरजानो गिनांगौ जिब जुनारथ' गैया एफाराब बे लेवारल' लेवारना जोबोद खस्थ' मोनो आरो जै बाथाबबाय गब्लंखायो फंबाय खाख्लायलांनाय हनै सासे सोरबा खाख्लायनायावहाय आं लायाथ' नि हिनजावखौ फिसा सानै गाहाम दङ सेस गाजै बिदिजों जायो दान्दिसे सहैयो खाख्लायला होद बाव खाख्लायलाबाय जायो खुमथेहैगोन माथो
गाबथानाय आंनिया गाबथानाया फेन्दा साजोबलायबाय मेङानो आयो सिदाथार माथो थेंल'खानो सिदाया थोद नै खारनायसैनो दे एक्सन ओइ खुंथेनांगोन नै थोद फासिनांगोन बोरैबा ब्रेक जाहैबाय इयो थोद सोरखौबा नुवाखिसै नै थाङायाव मोनालाङासै ओइ थोद केमेरा माबोरैथो बिदि खालामलाबाय नोंलाय है खेबजालाय रावबो दालाय खोमसियावलाय सिटेम फट' खेबजावनाय नुयो दे फट' खेबनाय फुवा दङल' गाज्रि नुयो फट' लादों नय सिखारबाय आरो बेनोल' ओइथ' खोमसि जाबाय इमान गाज्रि नुवारा नै खोनाबाय खोमसिलाबो माबाजों लेन्सजों जुमजों नै फट' लालागासिनो दं बेखौ मोजां नुहुरदों जेनेबा सिदाथ' खोमसिबो आंखौ मोजां नुयो नामा माबायदि नुदों खोमसिखासै दा ओरैनो लाय हनै